खुलुमबाय, बिटिएन चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो, जाहाथे गोदान गोदान भिडिअ सिगांग्रो नटिफिकेसन सहैनाय बायदि। चिरां जिल्लायाव आरोबाव हाथियार बोखांनो मोननाय जाबावदों। मैया गरेस्वराव साब्रै ड्राग्स जाग्रा सुबुंफोरखौ पुलिस बिफाना हमनो मोननाय जादों। बलिउदनि मुंदांखा फावखुंगुर सनु सुद बिथांनि देहायाव करना पजितिभ मोननाय जादों। राङापारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा रंजालि बैसागो फोरबो लोब्बा लाखिनानै माइनावस्रि गुदि फरायसालियाव गेवलां गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै बरायनाय हाबाफारि लादों। तामिल फावखुंगुर पद्मस्रि भिबेक बिथांनि सिं सानाय जानाय बिथाङा हरखाबै रुंसारि जानानै थाङो।